Hi guys, good morning. Welcome back to my YouTube channel. दिनैनि भिडिअखौ नायलांलाय लोगोफोर नै मैगं गायनो नागिरदों आंहा मैगं गायलाबायनोसै अखा हादोंबाबो नै सबाय बिमाया जाहांबाय बेहायबो सबाय बिमा फोबाय फुरलाला जोबनानै होबाय रज'योना रज'आ बैयावबो गायलाबायबाय नैबेहायबो होबाय बैयावबो लांदां जाजोब्बाय अखा ख्रेब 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 हाबाय नैबे सबाय बिमा जि थायदों लावसो होफिनबाय लाव नैबेयावबो होबावबाय सबाय बिमाया मोनजायोना मोनजाया फोरलायाथ' बैयाव थायाखिसै मानग्लोबबायल' अखा ख्रेब ख्रेब हाबाय नैबाव मुदुफुल बिफाङा जि थाजा जाबाय जाहैसै बेगर गारनानै होलायबाय थानाय खुनुरुखुमसो होथारबाय बियो साहा लोंना लागोनसै मैगं हानोसै ओमफ्राय लोगोफोर सानसुनि ओंखामखौ नै ब्रेड ब्राउन ब्रेडसो मोनबोदों साहा लोंगोनसै मैगं हानोसैलाय मैखुन भाजा खरा खरा रायलायनोसै ओरै गारमासै फwrla बियो न'नि fwrla बाथोन जानोसै हागोनसै दे लोगोफोर बे आखाइयाव माराम खायिनि गानदों दाख्लै बाजाराव आधा केजि लाबोदोंमोन आं दिनैसो जानोसै साननैजों बारा दोनबाय थाबा सेवो मैयाबो माबाया ओमफ्राय fwrla जाबाय दिनैसो जानोसैलाय नया चॉकलेट हॉर्लिक्स बना और भी चॉकलेटी बच्चे छोड़ेंगे नहीं अखासो हालायबाय मैगं गायनो नागिरनाया सबाय बिमा जोगोनार थुलाबायना होबाय बेनो न'निखौ मोनजाबा आराम एसे एसे मोनजाबाय थायो मैगंफ्राबो मेसेंनि मैगं फोनांसिगौ जाबाय सबाय बिमा लाव एसे You know, this new non-fluffy fresh acid is a combination of 18 natural herbs that keep your breath full fresh. Full fresh. I like this minute. I don't know what it's called. I'm not like a banana. Oh, you're funny.
रखें सांसों को वर्क पर। cứ đi ra để đi ngồi thôi. Hai lần ra cái video đấy video này nhận được cảm ơn và like, share, subscribe and comment sama dia. Bye bye. Kapu kapu. अरे हाय, अरे हाँ, Desa. मैं यहाँ से जा रही थी और तुम्हें देख लिया। लगता है कि तुम कभी देख नहीं पा रही हो। किसका इंतजार कर रही हो यार?